जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमगा बोसोरारि नैबे उदालगुरि बियाब महनपुर हाथाराव जानुवारि 30 खालारनिफ्राय जागायनानै गेवलांगासिनो दङ। हांख्रायनाय बायदियै जोंनि जिल्ला गौथुमनि सिङाव थानाय गासै मोननै बियाब गौथुमनिफ्राय गासैबो थान्दैफोरा हाबफैदों आरो बेवहाय गासै गौथुमनिफ्राय जोङो गासै दा बेवहाय जोङो हांख्रायनाय बायदि जुदि गौथुमफोरनिफ्राय सफैजोबोमोनब्ला गासै 1100 थान्दैफोर सफैनांगौमोन, नाथाय बेनि गेजेराव जोंहा सफैनो हायो गासै 800 थान्दैफोरा बेवहाय सफैनो हायो आरो बेवहाय थान्दै माखासे सोलिनाय खामानि बे खामानिखौ जोङो बोरैहाय मावफुंनो हागोन गोथौ आरो गुवारै सावरायनाय जायो। जोंनि जिल्ला गौथुमनि मोनसे सोलिबाय थानाय खामानि धोरोमनि थानसालि लुफुंनाय, बे लुफुंनायनि सायाव जोङो गोथौयै सावरायनाय जायो। बे लुफुंनाय खामानिया बेसेबां जौगादों आरो बेसेबां बिनि सायाव रोखा रोखायै जोङो सावरायनाय जायो आरो बेखौ जोङो थाबैनो मोनसे मोगथां महराव लाबोनायनि राहानि सायावबो जों सावरायनाय जायो। दा थिग बिदिनो मेलाव जोङो बे मोनसे गाहाय आयदाखौ लानानै सावरायनाय जायो। दा बेहाय जोङो हाबाफारि बायदियै जोङो मोनसे गोजोन आरो हारिमुवारि हानजा सुरनाय बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन आरो बेवहाय जोंनि उदालगुरि बियाबनि सिङाव थानाय जेसेबांखिनि गामि दं बे गामिफोरनिफ्राय बे हाबाफारियाव बाहागो लानो खावलायनाय बायदि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाबाय आरो थिग बिदिनो जोंनि जिल्ला गौथुमनि सिङाव थानाय बियाब गौथुमफोरनि गामिफोरखौबो जोङो बे हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय जोङो खावलायनाय जादोंमोन आरो बेबायदिनो खावलायनाय लेखायै बिथांमोना फैनानै जोंनि बे हानजा सुरनाय गोजोन आरो हारिमुवारि हानजा सुरनाय हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव जोंखौ मदद आरो हेफाजाब